गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि सायाव गोख्रों आरो गिथावना अजद। चेयारमेन शुकुर आलीखौ एफआइआर होबाय। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ थगायसुला। प्रमद बर'आ फोथायखेबस'। प्रमद बर'आ हादर बेरेखा। प्रमद बर'आ मानसि बुथारग्रा। प्रमद बर'नो रावबो पद होला। बेफोर गोख्रों अजदखौ होदों बयजोंबो सिनायजानाय शुकुर आलीआ। शुकुर आलीनि बे अजदनि उनावनो गोख्रों फिनजाथाय सोमजिदों समाजारि बिजोङाव। शुकुर आलीआ प्रमद बर'नि सायाव बेबायदि अजद होनायखौ लाना शुकुर आलीनि सायाव इउपिपिएल दोलोआ गोख्रों आयेननि राहा लानो बे समाव एफआइआर होबाय होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि शुकुर आलीआ बिजेपिनि सासे मावथि, लोगोसे बिथाङा बिटिआरनि सासे चेयारमेनबो। आसामाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सानैनि जिउ खहा, बिनो सासेया 12 बोसोर बैसोनि हिनजावसा। हाग्रा मावख'गिरिफोरनि फोरमायथि बायदिब्ला बे बोसोराव दासिम आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेबायदि 10 बांसिन जाथायनि खौरां मोननाय जादों। मोनसे जाथायाव सासे बिबानाव थानाय हाग्रा मावख'गिरियाबो जिउ गोमादोंमोन। पुलिसआ एक्स एनडिबि अफ्रि दैमारिखौ हगारबाय। थिकादारनाव रां दाबि खालामनायनि अजदाव एरेस्ट जानाय बारगु एनडिबि लोगोसे इउटुबार अफ्रि दैमारिखौ हगारबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे थिकादारनाव नोगोद 40 लाख रां दाबि खालामदोंमोन अफ्रि दैमारिया। बिथांखौ रां दाबि खालामनायनि अजदाव पुलिसआ एरेस्ट खालामनायनि माखासे समनि उनावनो अफ्रि दैमारिखौ हगारो होनना मिथिनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसगावनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 26 आरो 27 नभेम्बर साननैनि हाबाफारि लानानै क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय सेथि बोसोर जथुम्मा खुंफुंनाया दिनै जोबथा सान। जोबथा सानाव मुंख्लं नखरनि सोद्रोमा गायदेनि फिसाज्ला फनेन बसुमतारी बिथां आरो हेलेनानि बिबाजै प्रन्जा बसुमतारी बिथांमोना मुंख्लं गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीखौ अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना गोसोखांदों आरो मान बावदों। बिनि थाखाय गोजोननाय मोन्दों आरो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसनसिम गोजोननाय फोरमायदों। बुहुमनां क्लाइमेट एक्सन जथुमाव बाहागो लानो थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दुबाइयाव थांगोन। मदिया जुथाइ हादर एमिरेट्सनि हादरगिरि आरो आबु धाबिनि खुंगिरि शेख मोहाम्मद बिन जायद अल नाह्याननि हांख्रायनायाव 30 नभेम्बरनिफ्राय 1 डिसेम्बरसिम दुबाइ दावबायहैगोन। बुहुमनां बारहावा एक्सन समितिया आबहावा सोलायनायनि सायाव जुथाइ हादर फ्रेमवार्क कनफारेन्सआव मदिया बाहागो लागोन। मैदेरजों जिउ खहा जानाय नखराव खौरां लाहैदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया। थांनाय 22 नभेम्बर 2023 इंखालनि हराव सान्तिपुर कुसुंदैसानि पसन नार्जारिया गावनि जिउखौ मैदेरनि गाग्लोबनायाव हरखाबै खोमानानै लानाङो। दिनै मानाव गिदिर सीएम प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि जानानै रन्जित बसुमतारीया रुंसारि पसन नार्जारि नखरसिम थांनानै सुखु दुखुनि खौरां लाहैयो आरो सरकारनिफ्राय होनो लानाय 4 लाख रांनि खहा सुफुंनाय रां राशिखौ फोरमायबोयो। बे ओनसोलाव थाबैनो 6 किल'मिटार गोलावनि सलार फेन्सिं हाबानि खामानिखौबो थाबैनो मावनाय जासिगोन, जायनि थाखाय इनाव बेफोरबायदि जाथाया जानायनिफ्राय रायजो राजाया रैखा मोनसिगोन होननानै एम रन्जित बसुमतारीया खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।